1200 गामि दाननानै एक्सक्लुजन खालामनानै 60टा गामि 41टा गामि सोयोबा बेखौ नोङो ग्रहण जग्य होनगोन नामा? जदिहाय आं उदाहरन हिसाबै खोन्थाबाय गसाइगावआ जुदि आउट अफ बिटिसिआव थाङो आरो बिदि फकिराग्रामा जुदि थाङो धालिगावआ जुदि थाङो नोंनि जालाया थाङो बरमाया थाङोब्ला नोंथाङा बेखौ ग्रहण जग्य होननानै लागोन नामा? जोंनाव बिपिएफनि स्टेन्ड बिपिएफ पार्टिनि स्टेन्ड बेयाव खुनु गामि दानख'नो मोना सोसननायाव जोंहा बुंनांगौ गैया आरो बे जोंनि सेपारेट स्टेटनि दाबि दा गामि सोनाय बेखौ जों बरायो वेलकाम खालामो किन्तु गामि दानख'नायनि खोथाखौ मा खारनाव गनायनो हाया जों बिटिसि एग्रिमेन्टआव 92टा गामि दाबो डिसपुटेड आरो आसाम सरकारा बेखौ होनो होननानै जोंनो कमिटमेन्ट होनाय दङ 92टा भिलेजेसफोरखौ होनायनि कमिटमेन्ट दं एग्रिमेन्ट दं जोंहा जाफुंनायनि लामायाव नामा बेखौ दिनैनि सरकारासो बुंगोन जोंथ' सासनाव गैया जायफ्रा सासनाव दङ बिथांमोना बेखौ मावनांगोन बेखौ मावफुंनांगोन इलेक्सनावथ' रावबो गावनि पार्टिखौ जेनो होननानै बुङा बयबो देरहायो इलेक्सनाव किन्तु बेवहाय दिनै प्रधानखि मोनथाम हानजा दं बिजेपिखौ बुंला बिजेपि इउपिपिएल बा एजिपि एलायन्स आरो बिथांमोननि केन्डिडेटआ इउपिपिएलनि कंग्रेसआ नेशनेल पार्टि बिथांमोना गावहानो केन्डिडेट दं आरो जों प्रधानखि मोनथाम दलनि गेजेराव जुद्धआ जागोन आं खावलायगोनसो रायजोफोरखौ बे बिटिसिनि थैनाय थांनाय बिटिसि बासायनायनि खोथा दं ओंखायनो रायजोआ जोंखौ निस्सय समर्थन खालामगोन बे रायजोनिसिम आंनि आपिल बेवहाय आं दहाय मोनसे खोथा बुंदों जे जोङो थांनाय एमपि इलेक्सनाव खालि 7,000 खमल' भट मोनदोंमोन आरो गोदान जिथु रिडेलिमिटेसन जानायनि उनाव बे समस्तिनि गेजेराव जादोंमोन बिसायख'थिया किन्तु दा जिथु इलेक्सन जागोन बाइ इलेक्सन बेयो फुराना जिथु समस्तियावनो जागोन बेखौ नायोबाथ' जों देरहागोन खारन जोंना जथेस्थ' खोलाहा बहुतखिनि जोंनि समर्थक आरो गामिफोर दङ बेफोर गामिफ्रा दानि गोदानाव गैयामोन गोजामाव दङ बेफोराव जथेस्थ' बिपिएफनि सक्तिशालि माने जोंहा बेल्टफोर दङ बेफोराव जों फुललि कनफिडेन्टआव दङ जों देरहागोन मार्जिनखौ आं बुंनो थाङा बेसे मार्जिनाव देरहागोन